awesome people, welcome back to my channel. So नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों आरो खेबसेबाव बराय हरग्रोनाय थाबाय. So नोंथांमोना आंनि भिडिअनि टाइटेलाव नायना मिथिखाबाय जानांगौ. दिनै जाहा आब'नि फिसालाया so बेखौ हस्टेलनिफ्राय लायगासिनो माने भेकेशन मोनबाय नालाय. So बेखौनो जोङो लायनो थांगासिनो. नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो. So guys, जोङो थांसै नै. ओइ आदि. नोंहा दिनैबो थांफानो मोनसैलाय? मा थांगोन नों? दा बिदिब्ला जोङो थांबाय थानोसै. जोङो माने मार्केटाव थांग्रोगोन आरोना दसेनो माबा बुस्थु मोनसे लानांगौ दङ. स' जोंनि मार्केटखौ आङो ससे देखायनोसै नोंथांमोननो. Boy, sari bagan. Laibai, bagan, na. मोनफैबाय गाइस जोङो दायो बुस्थुखौ लानोसै मोनसे बुस्थुल' लागोन आरोना मोनसे दखानावनो बैयाव लानोसै मा लादों मादैया सार्फ एक्सेल Para usar para privado yang lapna guys. Kamu dah mulai. Hancai. Nei dari market ni pertang pinci jenga. Flux ladem na. Anga be bibo je thapna nail polish मोनबाय. बेजोंबो नै जोङो market आरो. Kami cingla setengah hari cingla. आरो नैबे साइड Hui Didi, bye bye. Masa kadi? Koro amari bangun main nama. Mau di sana. Gari gak kena ayah dia. Mari bangun main ini. Laibai, kau jadi ni ya. Abi mata अच्छा लगा? अच्छा लगा? थांगासिनो guys नै दाबो मोनला. आजिया दाबो मोना ना सोंगासिनो नै गाखोनो हालानो. बारा गारि गाखोनो हायाना बियो. माला सहैगोन जागासिनो जोंसो उनाव फैबाय. सिगाङाव गाखोसै. So guys जोङो थांगासिनो हाग्राखौ जंगलबारिया जोबथारसिगोन आरोना मोनसिगोन गेटखौहाय लामायानो ओरैबायदि गाइस नुबाय माबायदि जाम्पिं जायो फख्रियानो जा गिदिर दंखायो आरोना ना फिसिजालाय लायगोन अखा हाबाय थानाया बेबायदि अखा हाबाय थानायखायनो आङो भिडिअ लाबोनो हायाखैमोन गाइसफोर गाज्रिमोन ना दे भिडिअ थाब लाबोयोखौ अखा हाबाय थानायखाय आङो भिडिअ खालामनाय जायाखै स' जोङो थांगासिनो नै गाइस मैदेर खि मोनामदों गाइस मैदेर खि खाथियावनो दङ दां मैदेर खा आदि मोनामदों मोनामाखै मोनामना मैदेर दङ गाइस हाग्रायावहाय खाथियावनो दं बे मबाइल साइडआवनो थ'थ' गोख्रै गेट मोनबाय गाइस हेलौ स' गाइस फाइनालि नै दासो लामा मोजां मोनबाय ओरैबायदि बे जंगलनि लामायाव आयौ हाग्राबारिनि लामायाव जाम्पिं जायैनो फुङाव ओंखाम जानाया न'निफ्राय जाबोनाया गाइस पुरा केसरि बात जाबाय आंनाव उदैयाव केसरि बात सही पकड़े हैं खरानो जाथारलामोन
few moments later. Này, लांनोसै. बाबायानोखौ गालांसिनदोंथ'. गालांसै थफ्लाखौल' लांफानांगौ नो. लांला खोमसिथार नै. डाइरेक्ट लांनोसै. नै बेयावहाय रेजिस्टारावहाय माने गार्जेनफोरा साइन होनांगौ आरोना मिथिया फंबाय दा न'आव सहैबानो बुलायगोन नोंसोर मबाइल सेरनानै ओइ आदि दादाखौ लोगो मोननानै मोजां मोनबाय आदि न'आव थांबासो दा मबाइल सेलायसिगोनसो मानियानो बैनो गाजा पेन गोजा गाननायानो देन्जार कालाराबो रेड कालार देन्जार मानसियाबो देन्जार बेयाव लाबो जायगानि गैया चलो चलो जल्दी अरे फट गया दोनों सियांग ना burger. Saya mencuci. Mau diketahui? Minta sian sasia. Jabwbai complete. Okay, complete. नैबे दख'नाखौ जा फसायदोंमोन आरोना आङो लफाय दख'ना ना मा होनो आबो जादों दखानाव बेखौनो एसे देखायबाय आरोना बाय बाय So guys, नै दासो जोङो आब'मोननिफ्राय दासो ओंखारदों आरोना गोबावजोंसो लोगो मोन नालाय जा डायलगल' स' दायो नै बै जारबारिनि दाखालि आलासि जालांनाया बिसोराव आब'मोनावहाय ओंखाम संना दोनदोंनो बिसोरनाव जानोसै ओमफ्राय डाइरेक्ट न'आव थांनोसै आरोना स' गाइस दायो नै थांगासिनो सफैबाय नै बिबोन न'आव गाइसफोर ओंखारनोसै दायो लिया मा होनदों लाबलि होनबावलाय खेबसे मा होनदों नै आइटेम सङाखै होननाया जोगोनार बिजौ भाजा नै इयाव अमा बेदर सङाखै होननाया जों खुरनानै जागोन नालाय आयै अभी मजा आएगा ना भिड़ो बिसे आखाइ सुदो आखाइ ओंखाम जानोसै आदि नों जागोनसै ओंखाम आदि जानोसैलाय गाइस नै नाजों मैथाजों दाउदै दाउ बेदर भाजा जोगोनार बिजौ भाजा ओमफ्राय बे जाहैबाय अमा बेदर बे जाहैबाय दालि
जाखांबाय गाइस बिराद बुरजा जाबाय आङो पेटलि जालायनायनो गासिबो जाखांजोब्बाय दायो दसे जिरनानै थांसै A few moments later. नै जोंहा बिदाय लानोसैलाय थांसै हाथ'दोलाय आयै बाजै गोथाव गोथाव जाहरलायबाय जोंनावबो थांदो आयै नोंबो दे स्कुलफ्राव थां दे गारि लाबा थांगोन नोङो गारि बायनानै दाना थांग्रा दे लाबनि दे बाय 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 थांसै हा बाय बाय बोरो लाबलि बाय बाय स्कुलफोराव थांमार दे नै जोंना सासे एरदेरबाय हिर'आ मा थांनो नागिरदों नों भुटान रायजो थांसैना साथाम एक्टरफ्रा जोंना नै हेन्डसामथार स' गाइस नै आब'मोननिफ्राय फैफिनबाय दायो थांसै नै आजाबो फैफाबाय आजाखौ लाबोफाबाय अन्थाव बाथौ हाया नोंलाय माबायदि उन्दुदों अन्थाव बाथौनो गाइसफोर बामजायाबो बुरा आदि फैदो आदि फैदा मामसो फै फै माबायदि उन्दुदों गोलैनोसैमोन नै अन्थाव बाथौनो बामसा नै फिसालाय आंना आंजों फैबाय गोलैथारसैमोन थेन्थ'नानै उन्दुनो मेंनाया हाला बियो माबायदि उन्दुदों बामनानै लाबोदों गाइस थांगासिनो लामायानो ओरैबायदि गाज्रि दा आयु 4टा जासिगोन 5टा 5:30 मोनहैगोन गाइस जोङो सनै दायो थांगासिनो जंगलबारि Thousands of tears later. Finally guys न' मोनफैबाय नैबे आजाखौ आङो बामबोबायना लामायावहाय एकदमबारे गोबासिबोसोमोन आङो हालत खाराबो गैया नै खानायफ्राबो मारै गाइस लामायाव सोरबाय गोन्थेगोन So guys न' मोनफैबाय न' गिलिरसैहाय Ay, kedua sadra Adi. Sorry. I'm sorry Adi, sorry. So guys, finally I'm home. Nei dai no sufaibai mengbay guys. Ajakhou bamboबायना हाग्राबारियाव उन्दुबायमोन आजाया मेंनानै मारैबा जाजोबबायमोन guys. दाइनि न' मोनफैबाय स' आं भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक एन्ड शेयार खालामदो लोगोसे आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला दाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो नटिफिकेशन बेलखौबो थुनानै लादो जाहाथे आं जेब्ला गोदान भिडिअ होयो नोंथांमोननियाव नटिफिकेशन नुजाहैनाय बायदि स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै मिलते हैं नेक्स्ट भिडिअ में बाय बाय